बुब्लिनिसिम दिनै जोंहा मोजां खौराङा बेनो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव रायमना नेशनेल पार्कनिफ्राय जोङो गारि गंनै हगारनाय जाबाय। गंसेया तेजपुर, गंसेया उदालगुरि। बे गारि गंनैया समग्र जोंनि बे गसाइगाव एरिया बा क'क्राझार एरियानिफ्राय गोजान हान्था मेला खालामनो सुबिदा दं। ओंखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों लोंहोर बे गारिजों थांलाय फैलाय खालामनो हागोन। आरो सोरबाफोर गोजाननिफ्राय तेजपुर बा उदालगुरिनिफ्राय रायमना नेशनेल पार्क बेरायनो फैयोब्ला बे गारि गंनैजों फैब्लानो रायमना नेशनेल पार्कआव सफैबाय। आरो नामा जाहैबाय रायमना एक्सप्रेस, बेनिफ्राय सिफुं एक्सप्रेस। गंसेया खारगोन 5:45 मिनिटाव, गंसेया 6:30आवहाय। बे गंनैखौ जोङो रायमना नेशनेल पार्कनिफ्राय सब समय थांलाय फैलाय हान्था मेलानि जुनै गारि गंनैखौ हगारनाय जाबाय। गोजोनथोंसै। কালি ৰাতিপুৱাই আমি ৰায়মনা নেশ্যনেল পাৰ্কৰ পৰা গাড়ীখন ষ্টাৰ্ট কৰিম 5:45-ত। এইটো গাড়ী যাব আপোনাৰ গোসাইগাঁও হৈ বঙাইগাঁও, বৰপেটা, ৰঙিয়া, ওদালগুৰি হৈ মাছবাৰীলৈকে যাব। গাড়ীৰ নামটো কি? গাড়ীৰ নামটো চিফুং এক্সপ্ৰেছ।